แพ้ตรงนั้นก็อย่าให้มันเสียอะไรไปเลยที่นี่เราไม่ทันกันตัวอะไรวะกันเลยฮอกว่าเรื่องกูชูติ้งข้าวอะไรคิดเลยเว้ยพบวันเลยเว้ยอัศลีไปดีค่ะนี่ซาเซมินิสเลยอัศลีก็สิดาวเลียเดี๋ยวเขาเมื่อไหร่Hai lego for khulumbai good morning nongtangmon kho gasiko bangni channel aw fin kapse barai finbai angni second channel aw so जोङो नै दा shooting खालामनो ओंखार फिनबाय बे मोनसे भिडिअ खौ नोंथांमोना दाब्लिनि चेनेलाव नुगोन लोगोफोर आरो दाब्लिनि चेनेलनि मुङानो जाबाय सानसु बर' जाय साबस्क्राइब खालामाखै खालामना होबानो जाबाय लोगोफोर दाब्लिया हनै ब्लग बानायगासिनो बेनि उनाव जों दा नै shooting खालामनो ओंखारबाय आरो नै लोगोफोर दाब्लिया मालाय गोदान सासे आर्टिस्ट लाबावनो नागिरदों दाब्लिनि चेनेलाव नुनो मोनगोन बाबरे मालाय लोगोफोर नैया राबननि फानिया राबननि लाव मा होनो बेखौ लाव ने लाव पानि लाव जोंनाथ' पानि लावसो गुबुना मा होनो मिथिया राबननि लोगोफोर राबननि लाव दे नोंनो आंखौ लावथायसिगोन नामा आंबो नोंखौ लावथायसिगोन नामा नोंबो आंखौ लायो दा आंबो नोंखौ लागोन सानैबो लालायगोन गाज्रि दावलिया दे होमबालाय दे दिन्थिवा एक्टिंआ दे नों गावजोब्बाय हनै है बारा मोजां माबा दे जेबो नङा पातामानालै गलाब दे एक्सन थाबायना थायो लाव गायदोंमोन लावानो जादिया एम्फौफोरासो ब्रेव ब्रेव सुजोब्बाय जानोबो हामा मानोबो हामा अमाफोरनो रुना होनोसै आं र एक्सन लाव खायसेखौ थिखांना मेंसोबायसो आङो मेंसोबाय लोगोफोर shooting सोलिगासिनो दा हाफ टाइम जों साहा लोंनो नागिरदों नैया बाजैया लखबगासिनो बेनिफ्राय माने नैबे दाब्लिनि प्रडाक्शनावसो आरो न' लोगोफोर दाब्लिया प्रडिउस खालामदों एसे ल' बाजेट आरो लोगोफोर न' निमाहा हो माने गोदान प्रडाक्शन ना दाब्लिना नामा बेनि थाखाय दाब्लि नङा आङो माथो दिनै दाब्लि जायाखै आङो औ दिनै दाब्लि जायाखै जेनेबा नामखौथ' जेनेबा दाब्लि होनबाय आरो आङो नामा Ini ada ke? Anu ini udah nggak? Hah? Anu ini deh. Pandol. Sita. Silent. Deh, action. Tunggu nak ya, hai man saya lebih lagi. Ini nama itu kan paling. Tuh ada mau kali. Teh. Sampai. Wang sama deh. Perlu ya hampir lai. Ready? The action. Nanti sama tuh. Logo mata bani bungka. Deh. Ready? Action. Nanti sama tuh lai. Mina siapa nabi tadi? Sama deh, perlu ya hampir lai. Deh, Mina nabi tadi cing. Nah, macam itu mana tadi? Ready? Action. Mata nanti lai. Angsa perlu ya hampir lai. Mata nanti lai. Gila. Ready? Action. Mata tuh. Mata. Minum kali ya. Deh. Mata nanti lai. Ini dah nanti cerita dah nanti cerita apa lagi? Action. Noi man, ni apa faisyah menggal? Anglai masa dah simple faisyah kan mana nuakai. Video mana yang kelai? Tak lama macam Video mana yang sebab faisyah. Deh. Ready? Action. Mana? Hampa mimi tu. Deh. Sorry na?
네, 액션. 모노하이 모노. 하이시타 뭐나 설커 타봐네 비디오 바나바나 패사 뭐나이 빙그리너 잠비너 네, 붐, 액션. 마리아 마네 크타마니야. 뭐는 흔들어봐. 네, 액션. 마리아 마네 크타고루 마니야. 야 이사 카메라나 마리아 마나 커타크나 마니야 패사 뭐는 흔블라브 Dablini 나이. 네, 액션. 마리아 크타고루 마니야. 모노는 바보. 마마 마마 무치바 나이 봤어요 나이나니 뭐 칸티나야 네. 마미 마마니 사야 액션. आंखौ सुथिनबाय थायो बेयाव थाङा माथां बेयाव मना लाना बाजाराव सिख्लाफ्रा मिनिनो ओमफ्राय आंखौ नुना आंखौ सुथिनबाय थायो बेयाव बाजाराव थाङा माथां बेयाव मना लानानै सिख्लाफ्रा मिनिनो ओमफ्राय आंखौ नुना एक्शन भगवान लोगोफोर शुटिं खालामबाय खिफिलायबाय भब होनलायलायबाय असलि माबायदिखा इनो सासे मिनिस्लुबाय आसे गाज्रि बियो खिफिलायो बिदिनो खालामबाय मा खालामनांगौ दालाय थोब बुंखालायदों बै सासेयानो नोगो जाबाय थाबाय मिनि खैबादो दिया बियो आं खिफिना खारसोदों गाइसमोन गेस फायार जादों रेडी एक्शन गावखौनो खोब समायना बायदि मोनदों बेयाव रेडी एक्शन गावखौनो खोब समायना बायदि मोनदों बेयाव दिल्ली बाबा थिखांबाय थाबाय दालाय इयो दे जाबाय ना दे रेडी एक्शन गावखौनो खोब समायना बायदि मोनदों इयो आं जोंनो हाया नाय मबाइल नायाव इयोसो दे एक्शन लोगोफोर जोंहा चेलेन्जआ स्टार्ट जानोसै जोंहा जानोसै लोगोफोर जोंहा चेलेन्जआ स्टार्ट जानोसै नायलांबाय थादो लोगोफोर सोर सासे जानो हायो जाय जानो हाया बियो पानिशमेन्ट मोनगोन नायबाय थादो लोगोफोर दे जादो दे रेडी एक्शन ना नों मोसानो रोङाबा आंखौ थिखां हे आयासो फैनाय नै रजायाखै आयासो मोनफैबाय हनै सालायनायबासो थांदों दे रेडी दे नायखानोबो नाय दे एक्शन ना नों मोसानो रोङाबा आंखौ थिखां ए आयासो फैबाय हनै हे आं खारसै हे आं थांसै हा ओमफ्राय दे लाबो हामफे आं मानसि मबाइलखौ नामा लाबो हामफै खनसे नायनो बोरै नुदों होनबानो दे रेडी एक्शन जाबाय दे हामफे लाबो बोरै नुदों आं खनसे नायनि जा मोजां मोनथारदों नों आंखौ हामफेनदो नोंसो हामफे लादों नोंजों लायलायदों रेडी एक्शन आयु जा मोजां मोनथारदों आं ना चिर हाय माबा आं नोंसोर हामोन याय फागो जाथार आं थांनिरा नाया लोगोफोर शुटिं नायग्राफ्रा आंनि टिउसननि स्टुडेन्टफोरा माने आंखौ होसो बुलायलायबाय हनै टिउसना 3टा बाजायावमोन ओमफ्राय दा 4टायाव खालामनोसै नैया सासेया ओइ सासेया हनै लाजिथार खालि बाखौबा लाजिखौ बिदि नुजानो हाया नोङो एसे नुजानांगौहाय जानो गोथाव आंलाय नुजाखादों दा नोंबो नुजादो थुदो
जि फैसा मोनखायो स' लोगोफोर जोंना शुटिंआथ' कमप्लिट जादिया गासिबो बेखिनिया गासिबो टिउसनाव टिउसना कमप्लिट जादिया दा टिउसना कमप्लिट जादियानो माने शुटिंआ कमप्लिट जादिया आंखौ बुंनोलाय एसे लोगोफोर माने शुटिंआ कमप्लिट जादिया नालाय दा न'आव थांसै ओमफ्राय टिउसनबो दंमोन आंना 3टा बाजियाव नाथाय दा 3टाथ' जाबाय बाट 4टानिफ्राय लानोसै आङो टिउसनखौ ओमफ्राय गाबोन खालामफिनसै जों शुटिंखौ लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो नोंथांमोनखौ गाबोन लोगो मोनफिनसिगोन